बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसे फिसा दाङाबाजि जादों बियो मा साबजेक्टखौ लानाय नोंथांमोना निश्चय बेखौ मिथिबाय जानो हागौ जे इउपिपिएलनि गोबांथार मानसिफ्रा बिपिएफआव जइन जाफैदों आरो बेखौ बोराबनानै इउपिपिएलनि मानसिया बै बिपिएफआव हाबफैनाय इउपिपिएल मानसिफोरखौ बुदों दा बेवहायनो बुलायनाय जादों आरो दा इन्ट्रेस्टिं खोथाया जाहैबाय जेब्ला इउपिपिएलनि मानसिया बिपिएफआव फैखानाय मानसिफोरखौ बुबाय बे आरो बे बुफैनायखौ लानानैनो बुलायलायनाय जाहैबाय केस होलायलायनाय जाहैबाय दा गोबांथार गामिनि मानसिफ्रा जेरावहाय खावसेल' फैदोंमोन बिसोरो 100% बिपिएफआव फैफिनजोब्बाय बेजोंनो लोगोसे मैयासो साननै सिगां बाबुल बसुमतारी होननायनि मोनसे फैसानि मोनसे भिडिअ भाइरेल जादों बियो बेसेबां सैथो आं बेनि भाइरेलखौ दहाय फुङावसो नायसनदों आरो बिनि सम्पर्के आं रावनावबो सोङाखै आं बेखौ बुंनो रोंथ'नाय नङा फैगौ सप्तायावबो बहाबा हाबनायनि थांखिबो दं नामा सार गिर्जा हाबनायनि बे रोखोम दा गैथ'वा आरो बहाबा हाबगोनबा डेफिनेटलि सम आरो परिस्थितिखौ नायनानै रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो बे जायगायाव जोंनि थांनायनि प्रयजनियताखौ नायनानै जों खालायगोन